बेलायना हामबाय जिनि दिनै साउथ जुनालनि हयते जों दाबो त्रिपुरा आइडल जों खाय दंगो आबोनि बागै जारा दाबोबो फायजा गैया एवं रोसाबना मुसुंनाय दंनाय दाबोबो फायमानो टाइम सिनि 3टा 4टा जरा जों दंनाय आरो जे बरक दाबोबो फायै सिनि अडिशन खायनानै मुसुंनाय बरक फाय माननाय एवं जों दाबो पर्यन्त 30 एबाब जों दाबो मानखा कन्टेस्टार आबोनि बागै बेलायखा हामबाय एवं आं वानसुबो जारा दाबोबो और फक एवं निउ सं जारा रोसाबना मुसुंनाय दंनाय रोसाबना गोरों दंनाय जुदि दाबो नुगै मानखांखाय नरक फायमानो दाबो जरा दंखु और फर्म फिलअप खायै और ऑडिशन नरक पार्टिसिपेट खायमाननाय तो आं आशा खायो नरक जत जारा नाय दंनाय नरक फायदी फाये और पार्टिसिपेट खायदी चिनी त्रिपुरा आइडल न देबो कुसुगति सानानि बागै एवं चिनी एडीसी गभर्नमेंट नि हयते जे खाय दंमानि अब बेलायखे चिनी त्रिपुरा हानि जारा रोसाबमुं गोरों बरंनि बागै बेलाय गाहाम एवं बरंनि बागै जे प्राइज दंनाय नरक नुगै मानखा अ प्राइज रकबो नरक मानै माननाय एवं आं खा खालायो नरकनि बखा खुलुगै अ जागाव दिनै साउथ जुनाल बिसि मनु अ जागा फायदी फाये ऑडिशन रो फायदी हमबाय चिनियर 5टा साबजुन दंगो 5टा साबजुननि और फायमाननाय चिनी रतनपुर कालाडेपा तारपरे निनि बिचन्द्र मनु तारपरे कलसिमुक अमायके दंगो जतबो फायमाननाय अरनि बरर साउथ जुनाल फाये ऑडिशन रो फायमाननाय हमबाय